खबाय लामसखौ बिनि याकारे फाइनालना खाबाय खबाय लामसखौ खबाग्रा आयक लक्थो इफ्रामथा आयक लक्थो खबाग्रा आयक लक्थो बिनि फाइनालना खाबाय खबाय लामसखौ बिनि याकारे फाइनालना खाबाय खबाय लामसखौ खबाग्राके जोंनि मिडियानो हामबाय मारगो तिनि गणचन्द्र पारा पर जों तिनि फायका बैरिगि दगान पश्चिम मानिकनि कायसा गामि गणचन्द्र पारा बेखौ आरो फाय जों तिनि जइन प्रग्राम खायका आरो तिनि मानजा फायका बीजेपी दा सीपीएम नि याकारै 7 फैमिलीज और 17 वोटार यानी कि 7 परिवार 17 वोटार तिनि बीजेपी सीपीएम नि याकारै केसिनि इब्रामा थागो फाय जोंनि बगारा थांजारि लामानो और फाय जइन खायबाय दङ अ हानो जों थानसा खालायै एकता खालायै जों सालसेया महाराजानि नेतृत्वजों जिनि इमां मोखांनाय अब साइरका खायनाय इनि बको खालायमैया जिनि सिलेंडर पार्टी करबो 650 परिवार हाइके परक सिलेंडर खायकायनि साउति प्रमथानि बीजेपी गो इके बीजेपी गो परक हामजागनि थांका बरने जे सिलेंडरनि दाबि दावर माना हिनै बको ताबु फनमायाखौ आं सिलेंडर पार्टी नो साना मुचुगो 2 तारिख नरमाया हिके नर जे कोनो आंदोलनकारी नै नर प्रोटेस्ट खायदि तमाने अब बीजेपी रक मुख्यमंत्री फाइसासे तिने दालाल सागि पर प्रतिश्रुति रिमिया बर तमाने दालाल सा ए आपर जों ताबो खासिना नांखासों सीपीएम बायबो जों खलायजाखा बीजेपी बायबो खलायजाखा 2 मासे कायको बर खायके सामानि दाला इके जों हायके सुरु दाला सामि साइ तंसिनाय ओ बरने 1500 टाका रां आबो रां मानखा हिके पारा गामि बागिरे फके रां 500 टाका 1000 बा 5000